all leadership hi asam tongnai rokni bakhaw tabai thung ake umusan musu boni bangwino जों दिनै बाहाय खेसिनि बरफ बा ओ जों टारगेट दजनाय 41 एमपी हाय केबा 41 एमपी एसेम्बली न खमानि बिसिङावबो टेक्सा पार्क जों खावि दजा थथान उनजाखौ माने जानजा एमपी आर दि ब्लक गवर्नमेंट आर दि ब्लक को मागे खावि दजा थथंजाखौ माने सिनि बगनि अवस्था बहुत खराब सिनि खायथया सिनि दैथया तब रमैनानि सेसवानी ऊपर 22 प्लेस को उनके पारक संख्या आलका ब्लॉक सबो आगे आलका साबनो सबो तदा सिनि किसु जों कास्ट कर्म खायथया मुइतो सुरु सिनि अर गायसेयाव सब जागोन किन्तु जों बनते अनेक बखा खेलायो वा लायो कक बांलायो कतल सेलायो माने इगुता माने साखसानो कम के दमै मुसि अ जागा सिनि फेकरा मुइथा मैसि गेबोनो जों दिनै जत लिडार दंनाय र जों बहायरावनो किसु जों निजे जों बुजिलायबानि जों मा थांनाय बाइक उन्दी तब 22 टा प्लेस कमिटी सिनि एमपी साबनाल हाय केबो एमपी आदि ब्लॉक को तुलजाबो हाय केबो सिनि पॉलिटिकली सिनि असेंबली रो काके जों पाहाड़ बहयते यांते 9 टा बीसीसी नरा एड दंगो गिसिनि 9 टा बीसीनो जोंरो ब्लॉक नि ता मास गेदारिंग फोन जोंक्लां थानि हेडल खानि के आं सागबाय थंले आं काबार खायमावानि सम्भव गैया चिफ प्रेसिडेंट सारबो काबार खायमावानि सम्भव गैया और जों 22 प्लेस कमिटी दायित्व ना माने परे फासि जानो जा प्लेस कमिटी वाइस से दायित्व प्राप्त जों बेबि लवानि सिनि बायदो मानगो बनि बामुनि जों अम हायरनो जों गाजे आं दाबो बासाव मासाव कप फाइनाय चिनि बुसकाव